सासे BPFनि सोद्रोमा एक्स BLTआ UPPLनि सोद्रोमाखौ गुलि गावनो नागिरदों होननानै जों खोनादों। बाथ्राखौ खोनानानै जोङो दुखु मोनदों। मानोना जोंनि गेजेराव जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो सान्तिखौ दिनै गायसननो हाबाय। सान्तिखौ गायसननो हानाय गायसननायखौ बा सान्तिखौ लुबैयो जोंनि गेजेराव माखासे सुबुंफोर दङ आरो बेवहाय जोङो सानो बेवहाय माखासे पलिटिकेल राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनिबो आखाइ थागोन नामा होननानै। मानोना मैयानि जा घटना बे घटनाया एसे गोबाव जाबायमोन, दुर्गा फुजानि सिगांनिनो घटना होननानै जों खोनादों। आरो बिथाङा साधारन मोनसे हानि सिमानि बाथ्राखौ लानानै एटेम्प्ट टु मार्डारसिम सासे UPPLनि सापर्टारखौ बिथांमोना थांदों बे बेक्तिया। आरो बिथाङा एक्स BLTमोन आरो बिथाङा BPF दोलोनि चिरां जिल्ला BPF दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन। गतिके जों बेखौनो होननो नागिरदों, राजखान्थियाव दङ होननानै बा सोरबाया मोनसे समाव माबा मोनसे मोनथायनि बाथ्रा लानानै हारिनि थाखाय नांदोंमोन होननानै इलिगेलि आर्म्स लानानै दिनै समाजनि गेजेराव बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरदोंबा सोरबा राजखान्थिगिरिनि आखाइ थायाथों मानो जों बेखौ खिन्थु निमाहा खालामा। बेखौ आसाम पुलिसा बा जोंनि पुलिस प्रसासना एक्सन लानायखौ खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांजों लोगोसे सोरबा दंबावोब्ला बिनि सायावबो एक्सन लानांगौ होननानै आसाम पुलिसखौ आं सरकारनि जानानै बा BTR सरकारनि जानानै आं डिमान्डसो खालामबावदों।